हामबाय जों दिनै पश्चिम मानिक देवान हरदास पारा सिंथिनि फायजा थानाय सप्ताहआव जोंनि दाखुब राजीव त्रिपुरानि दिनै हिक जत थाइमानो ब राजीव के साबो बनो जोंनि दाखुब राजीव हिजाब काहानि बुफायं दिनै हिक ब संसार याकरि थांगा बुसा मांनायनो लांगै नरक नुगैबो मानखाना दिनै नरकनि अबस्था गेलेनो हामिया जों दिनै जोंनि युथ दग प्रमथानि अंगै जों दिनै जे सुंमानि जोंबो बयहाके गोबां रैमे जे सुंमानि फैख्लाय जों मनो प्रमथानि तरफ থেকে जों मनो माइरं सेर दां बा फैसे दां जों मनो सुबा सुखायदा गेलाय खाकसांखा अ जागा फाइ मानजा फैजा दिनै बरं गुनां चेयरमैन हरि त्रिपुरा चीनी YTM नि लीडर्स रक राकेश त्रिपुरा चीनी आनी बुफायुं आनी दारा सं नायथक जमातिया अपरखे जों जतन के बुरै बुमा बदलक तरन नर नुबाय खाना अ बिसिंग ते कायसा साइमामनि कारण नरक सिना नाना अम चीनी ताखु चीनी त्रिपुरा ब्लक प्रेसिडेंट नि बिनि दादानि बुस्ला एक बिनि हामजों थुयो गाबोन बागै जों दिनै खायका सुबा सुदोनाय सुरु आरो सिमिया जों प्रतिदि जागानो जों सुबा सुग्रै दंगो ओरैनो खुंनो बरनि नगनि अबस्था नायखांके जों जतन साइमानो खुसुब जरा बे बयखे संनाय आलादा जों कोनो पार्टी बाय लेनदेन करै बयबाके साव त्रिपुरा मथा जों त्रिपुरा मथानो बरो CPM खायनेन बरो IPP खायनेन बरो BJP खायनेन बरो जों जतन रो गरै जों त्रिपुरा सा जों जतन साइमानो अम बुसिना नांनाय अम कोनो पार्टी निया जों जातिनि तै हामजांमानि तै बबाग्रानि आइडियोलॉजी तैनो जों जत जागानो सुबा सुग्रो परबक साबि जों असनो सावे आं नारनाय हामबाय।